देखायगोन जोङो हरावहाय माबायदि ना होनो थाङो हरावहाय जोंनि दैमायावहाय जों माबायदि हमो बेखौ आं नोंसोरनो खोन्थागोन दे नायलांबाय थाबानो जाबाय विदाउट टाइम वेस्टिं भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै आं बाबा थांगोन आइया सानावनो दाराखौ थेनानै फैदों ओमफ्राय हरावहाय होनानै नाखौ लायनोसै आरो जों दा नोंसोर नायलांबाय था माबायदि जोङो नाखौ हमो माबायदि होगोन बेखौहाय नुगोन हर थांगाबागासिनो जों दा आइदै थांनाय नङा ओरैनोसो जों आइजों आंजों थांगोन आफाङाव ओमफ्राय बाबाया खर'आवहाय थेथेगोन माबा नांला टसखौ होलालै नै दा बिसोरो टस सुनो होआखै नालाय आं भिडिअ लायाखै नैबेहाय बाबाया खर'खौ थेदो आफांहाय थेखांबाय ओमफ्राय आफांनिखौ लाथ'नो होआखै भिडिअ खुवाखौ नाय मानो खुवा जाबाय जोंनि नाफोरा नांगौला दे सिनामो नाफोरा ini gulung sampai bila ke kasana खोमोनथ'लायनोसै आङो थांनोसैलाय दा बेखौ माबा टस सुजासिगोनखाय सुबाय आङो नै बिथिंजाय साथेयो नै बिदि माबा होनानै जेजों ओमफ्राय नैबे मोनसे फिसासा दारा आरो ओमफ्राय बाबाया सिगाङाव थेगासिनो दङ खर'निखौ बाखि हो ए हिजावबाबो बायनाय दंनो जि सिरि सिरि फैनानै थेफैनांगोन आयु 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 अयनायखा नैबे फिसासा दहायनाया गिदिर आरो एसे गैला होलांबाय होलांबायनो ओमफ्राय दा बाबाया खर'निफ्राय होनानै लाबोगोन आरो हो बबे गैया नायना फैनो बाबाया ओमफ्राय इसोरो थारमाने बेखौ गाबोन फुङाव गाग्लिगोन आरो गाबोन फुङाव गाग्लिगोन ओइनोमोन खोमा गाबोन फुङाव गाग्लिगोन इसोरो हरनि 10ता 11तायाव फैनानै बिदि थेना गालाङो नाया जेथिया ओइ खर'फोरनिफ्राय नै बिथिंजाय हाबग्रा नै साइड साइडनिखौ ओजों थेनानै गालांजोबो नालाय ओमफ्राय फुङाव बेखौ बेसंगालि होनानै गाग्लिसिगोन आरो ओमफ्राय हरावबो बिदि होनानै लाङो आरो एसे जानो आन्थाखौ हरावहाय ओमफ्राय फुङाव जेनेबा थेयाबाबो ओमफ्राय हराव जानो आन्थाबा नै बिदि फैनानै नाया नै नाया लोगोफोर नायलाय नाया ये जेरै ओरै इखौ थिखांसिगोन आरो दा ओरैजायनो इनि फैदो ना अके खर' ओमफ्राय खर'आव दा बाबानि थेनायखौ नायसिगोन अखाफोरा स्रांबाथाय हराव एसे गोबाव जानानै फैयो इसोर ओमफ्राय अखाफोरा जुदि खोमसिबा बिदिनो 8ता गाहामाव फैयो आरो दा बाबाया बेहाय थेगासिनो मोननै दारा थेगोनखौ गाबोन फुङाव गाग्लिसिगोन आरो बेनो जाबाय जोंनि गामिनि लाइफ स्टाइल नाया दंसाबो बेहाय थेगासिनो बेहाय दहाय बे मोनसे फिसा थारनिया नाया आया टस जाला दा मोनफैबाय जों न'आव ओमफ्राय ओरैबायदि आफस'स थाबाय आङो बेटारिल' शुटखौनो लानो हायासै आङो जि आफस'स ओमफ्राय इसोरो मा मिथिगोन आंखौ लाङा खिन्थु दिनै गावसोरनो नांगौ जानायखाय आंखौ लांदो आरो इसोरो माने टसआ गोमादो जाहाना ओंखायनोथ' मबाइलखौ जि मोनगोन ना आंखौ लांबा जि लेथ्रा इसोर माने बाबाया हराव लांफानो बायोलै जोंखौ बिदि अबावबा खोमसि खोमलावनो बिदि होननानै गोदोनिफ्रायनो लांफाखाया ओमफ्राय दा नाखौ देखायनोसै आङो नाया नै बेयो बेखिनिखौ मोनबोबाय आरो ओमफ्राय दा बाखिखौ गाबोन इसोरो थेगोन फुङाव बेसंगालि गाग्लिहैसिगोन आरो बेखिनिखौ दा जासिगोन जानो हायिखौ फोरानना दोनसिगोन मोजां देखायनालाय ओरैनो बांद्राय ना मोना खिन्थु देग्लाय एसे मोनसाबदों आरो आगोलफोराव बारा मोनाखैमोन देग्लाय आं एसे बांसिन मोननाय बायदि मोनदों दहाय जि नायनो मोजां जादोंमोन लोगोफोरा आयु ख्लाब माबायाव जेयाव बारफैनाया थै आं जि आफस'स मोनबाय नोंसोरो जि नायनो मोजां मोनखागौमोन नाय बिदि ना
आधा आलुजो जानोसै आधा अन्थाइनि नाखौ एवनानै जागोन ओमफ्राय ना बे गोलाव गोलावा गुफुर गुफुरा बेखौ आलुजों संनानै जासिगोन आरो जोंहा दा ओमफ्राय आङो ओंखाम संग्रोनोसै दा लास्टआव नाखौ बेसे बुरजा मोनखो आं देखायगोन दे नाया बेखिनि सोर बाबाखौ सोंनो हरदों खोमा गावहासो आदा थरबिनो आबैया फन हरलायबाय संखोनो नायलाय माबायदि जाखोयो आं बारा लाबाय थाला गय जाखावना होनायानो एसे गोजा जालायनाय जाखावदो आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे आंनि भिडिअनि गोदान गोदान आपडेटआ नोंसोरनाव सहैयो लोगो मोनलायगोन होमबा आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै थागोन जों टाउन अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौ हरबाय दा मालाबा चान्स मोनबावबा बिसिना टस गोमाबाथाय एबारो एकदम कमप्लिट फुल बेटारि चार्ज होनानै आङो देखायबावनो ट्राइ खालामगोन माने बुहुत माबा थायो ओरै बुहुत खामानि थाबावो बेखिनिखौ देखायनो हायासै आङो नेक्स्टआव देखायनो ट्राइ खालामनोसै ने बाय गुड नाइट